मानो साननाखौ एक्सुअलि एनडिपिआइ मानो लाफादों होननानै जोंनि थाफानाय जोंनि खौसेथिया प्रमद बर'नि इन्टारेस्टआव नङा नाब्लानि इन्टारेस्टआव नङा बिरेन बर'नि इन्टारेस्टआव नङा सोमखोर बिफांनि इन्टारेस्टआव नङा। खुलुमबाय लोगोफोर दिनै पलिटिक्सनि बाथ्राफ्राना ओरैबायदि इन्टारेस्टिं जालायो ओरैबायदि खोनासंनो मोजां मोनलायो माब्लाबा ओरैबायदि बाथ्रा बुङो लास्टआव जोंनिया जोबथा पलिटिक्सजोंनो बोरैबा गोदोजोबना थायो मारसिगोन नामा बिदिबो सानफ्लांलाय लाङो मालाबा ओमफ्राय माब्लाबा सानफ्लांलाय लांबावो नंमारगौलै बिसोरनो बिराद श्रेष्ठमार पलिटिशियानफोरानो बिराद गोरों गोरामार बिराद मोजां बाथ्राफोरखौ बुङो बिराद गोथाव बाथ्राफोरखौ बिसोरनो बुङो सोलोंनानै लानो हागोन बिसोरनिफ्राय बेफोरबायदि बाथ्रा बुङो खिन्थु पलिटिशियानफोरनिफ्राय माखासे बाथ्राफोरखौ जों बिसोरनि खोथाफोरखौ खोनासंलायोब्लाना नों आंहा माने फाग्लासो जालायलांगोन मानसिफ्रा आरोखि ओंखायनो पलिटिशियानफोरनि बाथ्राफोरखौ मालाबा ओरै खोनासंनानै ओरै हगार हरनांगौ बेफोरबायदि आरोखि थ' दिनैहाय सोरबाया बुंदों नैबे लकसभाखौ जों मेनलि ना लकसभाखौ ओरैबायदि खालामलायनो हायो जों पलिटिशियान मोननैबो हान्जाया जों बिजेपिखौ बांद्राय सुबिदा होनो नाङा बिजेपिखौ जुदि बांद्राय सुबिदा होनाय लगे लगेनो जों बर'नि राजखान्थि ना जाखिनि इउपिपिएलआनो जा बिपिएफआनो जा एकदम माबा जोबथारगोन लासैनो बिजेपिनि पावारसो जानानै थाहैगोन बेफोरबायदि आरोखि थ' जाय हक नैबे लकसभा इलेक्सननि गेजेराव आं ओरैबायदि जोंहाथ' एमपि नैबे हिरा सरनियायावहाय बहुद थेका मोनदों बर'फ्रा एज ए बर'नि पलिटिशियानल' नङा एज ए जाथि हिसाबैनो मोनसे लेसन मोनदों दा हमनानै ला एसटिनिफ्रायथ' नैबे हिरा सरनियाया देरहालांदोंमोन एसटि माबाखौ सार्टिफिकेट लानानै दाथ' देरहानायनि बा माबा मोनसे खाबु गैया हिसाबै सिटखौ मोनफा पलिटिक्सआथ' सासेबो आंगो लोगो गैखाया बिपिएफआबो आंगो लोगो गैया इउपिपिएलआबो आंगो लोगो गैया मोननैबो हान्जाया आंगो लोगो होननाय जिनिसानो गैया बिपिएफआबो दिनैहाय ओरै क'क्राझार समस्तिखौ जुदि मोजां देरहालाङोब्ला आरो इउपिपिएलआबो जुदि अदालगुरि बे मोननै समस्तियाव जुदि जों बर'निनो गोजा जुदि देरहालांजोबनो हायोब्ला ना होमबा जों हजोंहाय बेसेबां जब्द खालामहैनो हागोन बै बे दंफां बिजौआवहाय नंगौना नङा बा बैयावहाय जों बेसेबां जब्द खालामहैनो हागोन जि जायगायावहाय जोंनि गोनांथि जिनिसखौ गोरा गोख्रों बुंहैनो हायो जायनि जाहोनाव हिरा सरनियाया देरहादोंमोन बै समाव बेखौ सोर देरहाहोदोंमोन गुबुन हारिफ्रानो खारन बेवहाय जोंनिया बर'फ्राना नैबे लकसभा इलेक्सनाव बिपिएफआबो मोननैखौबो देरहाजानो लुबैयो इउपिपिएलआबो क'क्राझार उदालगुरि मोननैबो जायगाखौ सिटखौ देरहाजानो लुबैयो ओंखायनो आं सानो आंनि मथेब्ला बावहाय पलिटिक्सआ आंगो लोगो गैखाया जिहेतु बिसोरो दिनैहाय खुगायावसो गोखा बुंगोन बेफोरबायदिनि बिथिङावबा पलिटिक्सनि बिथिङावबा गोखा बुंलायगोन खिन्थु बेलेगाव बुंलायनो हाया आरो जानोबो नाङा पलिटिक्सआव जुदि गोखा जाद्लायनानै बै लोगो मोनलायनायावबो जुदि गोखा जाद्लायोब्ला बे मालाबाबो जाया ओंखायनो आं बुङो आं साननायसो दे बेयो जिहेतु पलिटिक्सआ आंगो लोगो गैखाथारि हिसाबै माने मिलायलायनानै गेलेलायनायासो मोजां आरोखि बे इलेक्सनाखौ नङाब्ला जों बर' जाथि हिसाबै बर' हारि हिसाबै पलिटिक्सआनो जों बर' हारिखौ माखासे बिथिङाव फोजोबनानै दोनगोन बिएसि एकर्ड जायैनि सिगाङावहाय मा जानायमोन ना होमबा
बेखौ गासैबो बर' रायजो राजाया मोनथिखागौ सेम बेफोरबायदिया जाफिनहैनोबो हागौ खारन पलिटिक्सआनो बुथारहैजोबगोन खारन दिनै नैबे बिथिङाव बुथारहैनायनि खारना ओरैबायदियाव नुहुरदों जिहेतु बिटिसिखौ एकर्ड खालामनायखौ दाखालि गबिन्द बसुमतारिया गोनांथि गैया होननानै बुंबाय बिएसि एकर्डखौबो गोनांथि गैया बिटिआर एकर्ड जाखांनायनि उनाव बै मोननै एकर्डखौ सेलेब्रेट खालामनांगौ गोनांथि गैया होननानै बुंदोंमोन बेफोर बिथिंखौ नायोब्ला बिपिएफआबो माने पलिटिक्सफोरानो नैबे एकर्ड बिराद खस्थ'यै मोनबोनाय एकर्ड ना बेफोरखौ फोजोबस्रांहैजोबगोन थाङै थुङै एसामिसफ्रानो गुबुन हारिफ्रानो जों बर'फोरखौ आरोबाव डमिनेट बा आरोबाव गादबफिननो नाजागोन नों बै समावहाय गुबुन बामोनफोरनि न'आव हाबहैयोब्ला न' सिबजालायनाय नोङो खांख्राइ जाग्रानो नों एम्फौ जाग्रानो बेफोरबायदि रावा जों आरो बाहायजाबावगोन माखासे बिथिङाव जों बेफोरबायदिखौ नुनो मोनो होमबा एगेन जों मा खालामफिननांगोन आं बेखौ बुंलायनांगौ दरखार गैया बर' रायजो राजाफ्रानो मोनथिखागोन आरो आन्दलन खालामफिनबावदो जों मोनथाम एकर्डखौबो जों बैकट खालामजोबनानै लाबाय गुबुन हारिया डमिनेट खालामफिनलायबाय बिनि उनाव आरो आन्दलन खालामफिनलायदोलाय सोमावसारदोलाय राजा लामा गाथेदोलाय आरोबाव रेलवे ब्लकेट खालामदोलाय आरो उखैहाबना थालायदोलाय आरो मानसिफोरा गावजों गाव मा होननानै बुङो गुबुन हारिया आरोबाव बर'फोरखौ गाव बावथोनसैलाय पुलिसफोरजोंबो गावथारजादोलाय दा बेफोरबायदिया जागोनफोरबायदिखौ नुहुरदों उनावहाय थ' दिनैहाय जोंनि राजखान्थि दोलो मोननैबो जिहेतु बिब' अदालगुरि समस्तियाव लकसभा इलेक्सन सफैखाबायबो नांखाबायबो धौवा एसे बारा नांसिनबाय अदालगुरियावबो दिनै जयनिं हाबाफारि क'क्राझारावबो दिनै जयनिं हाबाफारि गाबोन बाक्सायाव जयनिं हाबाफारि जयनिंआनो जयनिं आरो मथथे बिपिएफआबो खालामदों इउपिपिएलआबो खालामदों ओंखायनो आं सानो पलिटिसियानफोरा मा सानलायो बे बिथांमोननि बाथ्रा आंनि थौले मेलेमजों फिसा मेलेमजों साननानै नुहुरदों जिथु पलिटिसियानफोरा जिथु दहायनिफ्राय बुंबोखाबाय थादों आंगो लोगो गैया क'क्राझाराव दिनै सोरबा सासेया गेलेदो बबेबा पलिटिकेल हान्जा मोनसेया गेलेदो अदालगुरियाव आरो गुबुन मोनसे पलिटिकेल हान्जाया गेलेदो रानलायनानै गेलेयोब्ला जोंनि बर' हारिनि दैदेनगिरिफ्रानो मजबुत जाहैगोन होननानै आं सानो थ' बेफोरबायदि नों उमुक नों हेन टेन बायदि रोखोम बुंलायबाय थायोब्ला मालाबाबो देरहानायनि लामाखौ आं नुहुराखै थ' लोगोफोर भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै बावहायनो दोनथ'बाय जय बर' हारिनि